नङा एलायन्स लुबैनायनि खोथा गैया जोङो BPF हान्जा हिसाबै आगोलनिफ्रायनो सावरायबाय थादों जे एबार इलेक्सनखौ जोङो BPFआ रावजोंबो एलायन्स खालामाबालानो हारसिं गेलेगोन होननानै डिसिसन लाखानाय दं बे हिसाबै जों बुंदों दा जेनेबा सोरबा कंग्रेस हक बा BJP हक बा UDF हक बा जिखुनु पार्टी हयथ' मिडियानि आगोलाव बुंदों बा सोरनिबा सिगाङाव बुंदों जोङो एलायन्सआव लाफागोन बा लाफाया सोरबा लाफागोन होनदों सोरबा लाफाया होनदों बा बेफोर मिडियायावसो बुंनाय खोथा खिन्थु फर्मेलि जोंनि BPF हान्जानिसिम खुनु दलनिफ्राय बेबादि फर्मेल इनभाइटेसन गैया ओरैनो मिडियायाव बुंनो हागौ सोरबाया बुंनो हागौ सोरबा लिडारफ्रा सोरबा कर्मीफ्रा बुंनो हागौ बेफोर आलादा खोथा खिन्थु खोथाया बेनो जोंनाव फर्मेल जेबो इनभाइटेसन गैया रावबो दलनिफ्राय आरो जोंहा डिसिसन लाखानाय दङ जे BPFआ हारसिंनो एबार MP 2024नि MP इलेक्सनखौ हारसिंनो गेलेगोन दरं उदालगुरियावबो हारसिंनो गेलेगोन क'क्राझार लकसभायावबो हारसिंनो गेलेगोन आरो जोङो मोननैबो लकसभायाव देरहानाया 100% सियर आरो दिनैनि जिथु जयनिं भैरबकुन्द ब्लक कमिटि BPF दलनि दैदेननायाव जिथु जयनिं सेरेमनि माने बेवहाय 2700 प्लास जयनिं जागासिनो दं आरो मोनसे गोजोनथाव खौराङा जाहैबाय चिरां जिल्लानि BJPनि जेनेरेल सेक्रेटारि फैदों जोंनि दलाव हाबदों आरोबाव सासे इयथनि सेक्रेटारि जोंनि दलाव दिनै जगदान जादों चिरां डिस्ट्रिक्ट BJPनि जेनेरेल सेक्रेटारियाव हाबबाय आरो इयथनि सेक्रेटारि सासे हाबदों जोंनाव दिनै माखासे सार नोंथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन बावैसो थांनाय मास मोनथाम सिगां नोंथाङा हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोन होनदोंमोन नोंथाङा थारैनो केम्पिं खालामगोन हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोनथ' सम जायाखै हेलिकप्टारा रायज्लायखाबाय होनदों आङो ड्राइभारफोरजों सार बेजों लोगोसे जों नुनो मोनदों चिराङावहाय गोबां नोंथांमोननि BPF दलनिफ्राय लोब जइन जादोंना जों खोनानो मोनदों बे बाथ्राखौ सार मा बुंनो सानो आं बेफोरखौ जेबो मिथिया BPFनिफ्राय दिनैनि दिनाव ना कंग्रेसआव थांदों ना BJPआव थांदों ना UPPआव थांदों बेनो जेबो प्रमान गैया सोरबाया गाव गावनि मानसिखौ लानानै सोदलाबायनो हागौ खिन्थु BPFनिफ्राय दा रावबो दल नागारा BPFआव जयनिंसो जागासिनो दं BPFआ सरकार गैया खिन्थु सरकार गैयाब्लाबो दिनै सरकार सालायग्रा हान्जानिफ्राय दिनै मानो हान्जा दिनै UPPL बा BJPनिफ्राय मानो हाबलाबाय थादों खारना जाहैबाय बेनो प्रमद बर'आ रावखौबो सिनाया गाव हारसिंखौल' सिनायो रावखौबो नायनो रोङाखै बियो खोथा बुंनाय बायदि खामानि मावनो रोङाखै बिनि थाखाय दिनै गोबां BJP कर्मीफ्रा प्रमदखौ गाज्रि मोननानै BJP दलखौ गारनो बाध्य जादों बियो नायनो रोंनांगौमोन जिहेतु एखेलगे सरकार BTC ओनसोलाव थानाय BJP कर्मी वार्कारफोरखौ प्रमद बर'आ गुरुत्व होआखै जेबो मावना होआखै सार नोंथाङा नोंथांनि पावारखौहाय माने मेनटेन खालामना लाखिदों नोंथाङा माने रावनिबो सिङाव थानो नाजाया आरो नोंथांनि पावारखौ पावारलेस देखायनो नागिरा बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो आंनाव पावार दं गैया पावारलेस ना दङ ना गैया बेफोरखौ रायजोआसो मिथिगौ आं बुंना लानाय जेबो लाब गैया मथथे जोंहा BTCखौ बासायनांगौ गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों BPFआ बे हिसाबै जों मावलांबाय थागोन बे उननि खोथा MP इलेक्सनखौ बारनो होगोन MP इलेक्सनखौ जों देरहाग्रोनांगौ देरहाखांनायनि उनाव जोंना जाहैबाय सानै देरहालांबा दिल्लीयाव सासे केबिनेट मन्थ्रि लागोन जोङो